Blok tak khajita lama. Engkau khajit etara. Napa sokol semua bagian sa. Gendo. Ani kisah nanti kira deh, kalau kim nih. Aku nonton tuh ngalih. Aku tom deh. Jaga tong deh, payah na. Oh bus kang tak. Saya di sini soro. Bus kang blok tak aja. बस काम ब्लॉक तक खजे बस काम ब्लॉक तक खजे आप अंजलि को क्यों मिला रहे हैं हमको बोला कि अंजलि ये फेल है बस काम ब्लॉक तक खजे सुनो अच्छा बस काम ब्लॉक तक खजे Oi, buku garden lah, punya ni. Ini cakap apa? Pangkatnya pangkat. Ada apa? Ada kata mandi terputus toko. Kau apa di kita? Ada kamu. Orang berkoyo. Kamu dapat di kita. Dapat di kita. Orang ada pakar kata mandi terputus toko. Orang kata ya kata lah kata toko boleh. Last time. Oh, rada. I was with some. Oh, rada yoy. Aku sampai buat. grandson ना Atas pakai dapur lah. Apa tahu deh kita. Sanjay. जामतार दे जामता खजे जामता खजे अभी सीधा अगरतला आपका बच्चा क्या हुआ गवर्नमेंट भी ये मुबागरा अपना फोकस से देगा ठीक है लेकिन गवर्नमेंट भी अलग से 4 लाख रुपए देगा लेकिन जो भी है हमारी तरफ से हमारा ये अलग है ये अपना kakak gan sini gan sini bisa pasangan Oh, raksa kola. जो आप लोगों का भी हुआ है वहाँ भी मैं बात करना चाहता हूँ
अपनी राजबाड़ी घर में मैं आया हूँ, उसके बाद मैं पॉलिटिक्स में हूँ। तो सिर्फ मेरा नहीं, मेरा बाबा, मेरा परदादा, आज लोग मुझे मिलने क्यों आते हैं? बुबागरा बोलता है, एमएलए साहब नहीं बोलता, नेताजी नहीं बोलता। तो इसको फर्क करना पड़ता है। और अगर आज अपने तिकरासा को भी ये करना है, अपना माइनॉरिटी को भी करना है, तो राजा बंदी करना पड़ेगा, नेता बनना है। ठीक अरे आप जीता है, कांग्रेचुलेशंस, लिपिका दत्त भी जीता है और भी उधर बुबागरा फाइनाय और तिनी बरक कबांका फाइ सबाय कलांगमानि आमचानि लुकरक बबा हायरं मा तका ताबला बुबागरानि मायारक नुगुनि बेलायके हामबाय मिडिया ताखकनो दिनै 2 सेप्टेम्बर 2024 नरक जतन साइमानो पत्र पत्रिकाओ फ्लेक्सिं खाबो जे थांनाय 21-22 तारिखआव बेलाय वाटै जयावै फायमाबाय और आंनि चरिलाम कन्स्टिट्युन्सिनि कराइमुरा विलेज आमतली विलेजनि वार्ड नम्बर 5 कराइमुरा पारानि खरकसा सराय सारा 4 बছর प्राय 3 बছর बाकी दं 5 बছर कारणे ब आजराव दै बेलाय लमाबाय बुइ बुमा बुफाखौ थुजाक बहाबो दैयाव गोलैगै आप्रुट थिया अबनो खोनाबोय सिनि बुबाग्राना आं साका नायदे बुबाग्रा बेलाय पेथेटिक बेपार सिनि आनारनि सराय तरिलामनि सराय खरकसा थिया बनो बाहायके सबायमान ताम खायमानाबो आं बनो सायखनारका बुबाग्रा बेलाय खायरक जाखा बुबाग्रा तो खायरक नाय जबानाय नर जतन सायमानो सिनि बुबाग्रा आंखा खायरक नाय जबानाय बखनाय चंगमैया तामो वानसा तामो तकसा तामो गुबुन बसंनि बरक आबनाया नरक सायमानखाना थांनायाव गुबुन बसंनि बरक वानदि बसंनि बरक नबो थाङै बरां सबायमानि आबो नरक सायमानो सिनि बसंनि तो सबाय दङ ओंखा अमाहायके सबाय दङ ब जाहाथे अमाहाय बिपदक लाय जंनाय बियालुक लाय जंनाय दुखुमानि जंनाय खसमानि जंनाय अमाहायके प्राकृतिक दुर्योग नेचुरल क्लाइमेट इस दारा एफेक्ट नाय रक दारा थैनाय रक अबाहाय रंनो थाङै ब सबाय दङ बिनि जा पकेटनि आबो कुनो सरकारनि बुया आबो राज्य सरकारनि बुया एडिसि सरकारनि बुया कुनो मो बुया बिनि ओन पकेटनि होते ब खायरक जागै बिनि खायरक मा फुंनानि आबनो टुगेनो ब्लाक फुनि रुफायन बागै बतिनि और तिनि कराइमुरा विलेजनि और 5 नं वार्ड आमतली विलेजनि थांनाय जराय खरकसा ऋतिक देबबर्मा प्राय 4 बছর 9 मासनि जराय ब थैथांमानि खबर खोनाबै बर फायनाय फैया और ऋतिकनि बुफांखा चन्द्र देबबर्मा ब खायरक जागै आबो आइन सिमि दिनि बेलबारि शान्तिनगर ओंखाय अर्जुन ठाकुर पारा जांगलिया हन नंतु सायमनाबो आजागाव थाङै फैलायगासिनो आंदि फाजे आं उसकाङावनो आं शनिबारावनो बनो आं जत्त डिटेल सायखनारका बुजाग थैया ताम बाहायके ओंखा बाहायके फ्लादङै थैया आबर बें सायखनाव पर बानो कब्रखा आं मानडेव 2 तारिख सेप्टेम्बर आं विजिट फायनाय नर सायदंदि गार्डेन सायदङै आं बोसोर नाय रिया आंबो साया आं फाय आं बोसोर सुबायमान सुबा फायनाय नि बसामानि कगनो बनारखा दिनि सुबा फायका एलाकानि बररक अरनि जाराब तंनाय रक बुबाग्रा बुफोर फाइनास नासिङै दङ अर बरक 11 सिम नासिंलायमानि 11 सिम नासिंलाय ताउ प्राय 2.5 3 तामना नाय दंखा आजरा नासिङै फन दंखा बरक मालाय मांखा बुबाग्रा दिसबा फाइनाम सबा मांखा मालाय कक सायमानखा बालाय खाटंलायजाक बालाय तंखलायजाक खाटंलायजाक सिनि ताउगो सिनि बुबाग्रा तंख बुबाग्रा तंबाय खाटंलायजाक बुबाग्रा दङ नि सायनो बरक खाटंगै बंनि कक सायमांखा बखा खुलुगै कक सायमांखा तिनि बियालक लायफोरो जों बेफोर बिपदक लायफोरो अमक लायफोरो केबो गरिफनो तिनि ईश्वर हाय तिनि बुबाग्रा तंग सबाय दंब्ला नै आ खातंगा बरक मानाय दालाय खातंलायजे बालाय तंखलायजा अमा हायकेनो हायनै सालगो बा कुनु बिपदक लायखा के बियालक लायखा अमा हायके अमंग दंखांके अमा हाय ताबुंनि नेचुरल क्लाइमेट दुखु माने कष्ट माने दंलाय मा हायकांके आरो फायकलाय फैनाय सभा फैनाय आपनार नुगुन दङ जतन सायमानि दङ त्रिपुरा राज्यआ खायकांके सिनि बुबाग्रान खायजों जापारिदै आबो संसाना नाय आबो पाब्लिकनि साबो त्रिपुरा बासिन सायमानि दङ आबो
ga abon bagino bubagrana hambai marwo tini ani constituency korai murawo amtoli bisini ward number 5 o ditik depot mono 5 suba phaimani bagai bini nong nukum borogoi malai bo kha khamani janogoi bongno khatungmani kha khamani janogoi kalangmani bagai borogoi phaimar belai belai ke bubagrana hambai maro tai alakan jotto oron bororok no hambai maro oma ken sengkrenglai tonglai subalai tonglai borok no suba subai tonglai bialo samni sabota mong samni sam bipot phai abo kep samia gaboni bagino subalaya kulai tong bubagra tini oro kono political program phaima buya haino bono slogan boriya kono bukhairia das tini bo ekta bini bubagra ni hisabe phai botobana phaimani o program thimano ko phaimani o thimano kha khamani bo share khanyani phaimasi abon bagi bo oro kono slogan tan sengto boriya belai hambai